हैया नै गोजाननिफ्राय एसे खस्थ' फैनाय मालाबा निश्चय सिमेन्टसापुरियाव जों फैगौ बोसोरावबो लोगो मोनफिनबाय एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दा आङो दंफैयो बाजै मोनानाव बाजै कृतिका मोनानाव दिनै आब' पाम्पुलि एक्ट्रेसा माने बाजै मोनानाव फैनो नागिरदों बाजैयाबो क'क्राझारनि नालाय आब' पाम्पुलियाबो क'क्राझारनि मोनानि आब' जायो बाजै मोनानाव दा फैनो नागिरदों बिराद नायनो लुगैदों माने गोदोनिफ्रायनो जोङो भिडिअ नायो ओमफ्राय बिदिनो फिल्म नायो माने बिराद नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय दा फैबाथाय माबायदि मोनगोन आंसो मिथिसिगोन आरो गोसोखौ नुबाथाय हानायमानि नोंथांमोननो माने मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आब' पाम्पुलिखौबो मोजाङै बिदिनो देखायनो नाजानोसै फारसेनिफ्राय भिडिअ लानो नाजानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय जाय आंनि भिडिअआव गोदान बिसोरो लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरदो अननानै बयबो सापर्ट खालामलायदो आरोना थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो सबाय बिमाजों ओमफ्राय अमा बेदरजों एवगोन आरोना बेखौ ना ओरैनो मिरामिसआ लोगोफोर जोङो आलासिफोरखौ नेगासिनो ओमफ्राय बिथिंजा ओंखाम ओंख्रि संनाया जाथ'वाखै आरोना ओंखामा मोनग्रोबाय ओमफ्राय दा बेदर भाजिफोरखौ संगासिनो दाउ लकेलजों आलु ओमफ्राय अमा बेदरजों नोरसिंजों संनो नागिरदों ओमफ्राय मैथा बाथोन ओमफ्राय बिदिनो माबा माबि बुस्थु दं आरोना दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आं दा मोजाङै देखायगोन जानाय लोंनायखौ नायलांबाय था नोंथांमोना नै आलासिखौ नैबेयाव बावहायसिगोन आरोना बेयाव जिरायसिगोन आलासिफोरा गाइस आब' पाम्पुलि मोना मोनफैबाय दा आङो बोरै भिडिअ लाहैनो सानगासिनो माने लाजिनायबो फैदो थेवबाबो आङो भिडिअखौ एसेसो लाहैखानांसिगोन आब' पाम्पुलिखौ देखायनो नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आङो लाजिबाबो थ'दो गोजाननिफ्राय दिनैसो दा जोंना थियाटारा माबायाव जाफैदों मा होनो सिमेन्टसापुरियाव ओमफ्राय क'क्राझारनि बिनानाव सासे बे हाबा जाफैदों नालाय बे आगैया मैया लोगो हमनो थांदोंमोन बेहायनो आलासि जाफैबाय ओमफ्राय दा नै दै लोंबाय दासो सफैनानै दे गोजाननिफ्राय एसे खस्थ' फैनाय आलासिफोरनो रेडि संबा मिथिगोन होनबा गाइस नै लकेल दाउजों आलु संनाय ओमफ्राय नै बियो अमा बेदरजों नोरसिं नै गरम जासिगोन आरो एबार आब' पाम्पुलि मोना ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जोङो दा फानज्रायनो नागिरबाय आरोना क्लिन खालामनो नागिरबाय दसे थानानै नोंथांमोननो देखायनोसै आब' पाम्पुलिजों रायलायनायखौ नायलांबाय था लोगोफोर बयजोंबो लागोनोसै लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंग्रि एक्ट्रेस नै आब' पाम्पुलि माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना सिगाङो जोङो बिसानावनो आमाइ मोनानावनो बिसानाव भिडिअ हल दंमोन नालाय बेयाव माने जोङो बर' फिल्म देखायबाथाय माने जों नायनो फैबाय थायोमोन माने बिराद मोजां मोनो बेनो बे फिल्मखौ आं बिराद मोजां मोनो माने मोजां मोनखोमादोंमोन आं सिरि होननाया मोजां मोनखायो आं गान खननांगौबाथ' मानसिफ्रा खोनासंनानै खोमाया आलौनानै ओरैबायदि दिनै आङो आब'नि खाथियाव थानानै ओरैबायदि माने मोखांफोरा हाव मोनजोब्बाय माने फार्स्ट टाइम माने आब'जों लोगो मोनदों माने बिराद मोजां मोनदों खोथा बुंसै बेहाय ओरैबायदि मोजां मबाइला जेसेबां दाग दं आंनि मोखाङाव नुजायाखै थारमाने बिराद मोजांखा मा नाम दं मबाइला
इडिट खालामनायखाय माने मोखांफोरखौ माबा नुवा माने दा आङो इडिट खालामालासिनो जोंथ' बायबाथाय माने इडिट खालामालासिनो दोनोना दा इनि थाखायनो माने दा क्लिन नुजोबदो आरो आंनिया ओरैबायदि क्लिन नुखादों माने दाग दुग जेबो नुखायाखै ओरैबायदि मोजां नुखासिगोन आंखौ दा गैखाया आब'आ बिराद स्लिम मोजांखा माने आंनिया मोखाङा बारा मोजां नङा नालाय बेनि थाखायनो माने आङो फिल्टार होजोबनांगौ गोनां जादों आरो आब'जों थानो थाखाय माने बिराद क्लिन खालामनो गोनां जादों आरो साबसिन नुसिन जाबाय आरोखि रियेलावबो मोजांखा ओमफ्राय भिडिअआवबो मोजांखा माने आब'आ रियेलाव साबसिनबावसो माने मानसिफ्रा माथो बुरिबाय होननानैसो बिराद जावो बुरियाखै आब'आ बिराद मोजाङैनो दङ आसा खालामो निस्सय सिमेन्टसापुरियाव जों फैगौ बोसोरावबो लोगो मोनफिनबायो भाइग अफिसियेलाव बयबो साबस्क्राइब खालाम आरो चेनेलखौ गोदान ना नोंनाबो आंनिया गोदानानो बोसोरसेल' जादोंनो बोसोरनै बोसोरथा जौगाना थादों इउटुबा ओरैनो माने ना ओरैनो थास्लायस्लाय टाइम पास नंगौ स' बयबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो मा बुंबावनो बेनोसै आरो सिमेन्टसापुरियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों रायजोफोरखौबो जोबोद मोजां मोनदों मानसिफोरखौबो निस्सय जों आसा खालामो नेक्स्ट इयाराव फिन जों फैफिननो मोनो खोमा बेहाय थियेटार फैबावनो मोनो खोमा मोजां मोनबाय आं आब'खौ मोजां मोनो गावखौनो गाव माने मबाइला बिराद मोजांखा नुथारदों होमबा जोङो फट' मोननैसो लानोसै लोगोफोर बाय थांसिगोन आलासि बिदाय लाहोफैदों नालाय थाबबाय खोमा सेन्देल बायनो नागिरदों आलासिफोरा जाखां लोंखां थांबाय ओमफ्राय जोंना लास्टनि जाबाय आरोना लास्टनि जानो नागिरबाय जोङो हुलुम हुलाम एखे होजोबसिगोन आरो जानाया जोङो पापर लाय मालाय गोथावनो